everyone, good evening. Asa खालामदों नोंसोर बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलखौ खनसे बरायफिननाय थाबाय आरोना लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय ओरैनो सिम्पलि आरोना। ओमफ्रायो नोंथांमोननो बेखौनो आङो मा खालामो आङो जेरै मा खालामनाय जायो बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानबाय। नायलांबाय थादों आरोना नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअ'खौ। ओमफ्राय दायो माने मेगि बानायबाय दं आरोना। बेलासिनि माने ब्रेक खालामनो थाखाय ब्रेकफास्ट बेलासिनि नास्ता खालामनो थाखाय माने आङो दा मेगि संगासिनो आरोना। ओमफ्राय दा मेगिखौ जाना लानोसै। ओमफ्राय आङो तेजपुराव थांनो नागिरदों लोगोफोर जोंहानि बाजै लाहानाव आरोना। ओमफ्राय इयाव मोनसे खामानि दङ, फिसा खामानि दङ। ओमफ्राय आं दा इयाव थांनानै फैनोसै आरोना। फिसालाफोरखौ सानैखौबो लांफागोन आङो। थांनो होननानै एसे दावराव जाबाय दंखायो नालाय। ओमफ्राय आङो माने दा थांसै आरोना। बोथोराबो अखाहांखाय माने आङो थांगोन थाङा जानानै जि बुरजा जिबो सुबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा एसे माने अखायबो हानाय नङा बायदि जाफिनदों आरोना। ओमफ्राय दा आं थांसै आरोना, थांना फैथारसै माने लोगोफोर। नायलांबाय थादो नोंथांमोनहा ना मा होनो। आं बाजै लाहानाव दा थांबाथाय देखायगोन आरोना। मेगि जाना लाग्रोसै लोगोफोर, ओमफ्राय थांबाय थानोसै आरो। थफिनाय बिबारा गोसोनि दरखंआव दाबो बाराखै नों गैयैया। थफिनाय बिबारा गोसोनि दरखंआव दाबो बाराखै नों गैयैया। गोसोखौ हारसिङै बुरखायनो हाबिला गोसोखौ लानानै बेसेबां गेलेबावनो हरगोन आंनो खौरांखौ नोंनि माब्ला। मेगननि फैसालियाव हाबनानै थाबाय रैरुबु मुस्रिया गेलेबाय थाबाय। मेगननि फैसालियाव हाबनानै थाबाय रैरुबु मुस्रिया गेलेबाय थाबाय। नोंखौ जेब्ला गोसोखाङो मेगन मोदैया बोहैग्लाब्लानो अननायखौ गोसोखांब्ला जिउखौ नंखायसो सानो हरगोन आंनो खौरांखौ नोंनि माब्ला। गोबाव दंबावो नों फैगोना हरगोन आंनो खौरांखौ नोंनि माब्ला। बेसे गोबाव दंबावो नों फैगोना माब्लादि समायगोन गोजा सिन्दुरजों नोंनि माब्लादि समायगोन गोजा सिन्दुरजों नोंनि खाफाला हरगोन आंनो खौरांखौ नोंनि माब्ला।
स' लोगोफोर नाया मोनखांबाय आरो ना ओमफ्राय नै बयलार एवलायबाय माने बयलारखौ माने ड्राय एवनो होदों आरो जोंनि आदाया ओमफ्राय दाना आं ड्राय एवलायबाय आरो बयलारखौ नाखौ संखांनानै बयलारखौ एवबाय आरो ना स' लोगोफोर दायो ओंखाम जाखांबाय आरो ना ओंखाम जानायाबो बहुद हर जाबाय ओमफ्राय इथिंजाय आदामोन आरो जोंनि मालिकआबो इसोरो जुमाय सेरेब लोंबाय नालाय स' लोगोफोर जानाय मानायखौ आं देखायबाय थानो हायासै बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअनि दारै बाय बाय